खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय मोनसे नटिस फोसावदों थांनाय 25 एप्रिल 2018 आव फोसावजानाय आसाम पुलिसनि कनस्टेबल इउबिनि गासै 2391 पोस्ट आरो कनस्टेबल एबिनि 4271 पोस्टनि 10 जानो गोनां रिटेन एग्जाम दङ बे रिटेन एग्जामाव मा रावजों लिरनो हागोन बेनि नटिस फोसावनानै होदों सेथियाव दङ बिटिआर रेन्जनि बाक्सा अदालगुरि क'क्राझार आरो चिरां गासै मोनब्रै जिल्लायाव बर' एसामिस आरो इंलिश रावजों लिरनो हागोन नैथियाव दङ खोला रेन्जनि जिल्लाफोर काछार हाइलाकान्दि करिमगन्ज आरो डिमा हासाव बेफोर जिल्लायाव इंलिश एसामिस आरो बेंगली रावजों लिरनो हागोन थामथियाव दङ आद्रा थानाय गासैबो जिल्लाफोराव एसामिस आरो इंलिश रावजों लिरनो हागोन आसामनि स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय ओंखारनाय बे नटिसआ बिटिआरनि बर'फोरनि थाखाय गोजोनथावब्लाबो गासैबो बर'फोरनि थाखाय गोजोनथाव नङा मानोना बर'आ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि मोनबाय बे हिसाबै आसामनि खना खनलानि गासैबो बर'फोरानो समान खाबुखौ मोननो नांगौमोन अदेबानि गासै बर'फोरानो आसाम पुलिसनि कनस्टेबल एबि आरो इउबिनि रिटेन एग्जामखौ बर'नि लिरनो मोननो नांगौमोन खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय जाथाय बे बुथारनाय जाथाया चिरां जिल्ला बिजनी 2 नं भेटागावआव जादों दुलाराय बिटिआर बेंगली युवा छात्र फेडारेशनआ फोरमायथिनाय बायदिब्ला रिंकु ब्रह्म आरो भगनि गेजेराव माबा मोनसे खोथाखौ लानानै लामायाव दावराव दावसि जादोंमोन नांलायखांनायनि उनाव निसायाव थाखानाय रिंकु ब्रह्मआ गावनि न'निफ्राय देगार लाखानानै भगनि न'आव भगखौ नागिरहैदोंमोन नाथाय भगखौ मोनिलाय बिथांनि बिमाखौ देगारजों सुनानै बुथारदों आरो भगनि बिब'खौबो खर'आव दाननानै जोखोम खालामदों बिनि अनगायैबो खाथिनि सासे सुबुंखौबो जोखोम खालामदों बे जाथाया मैया बेलासि 3:30 रिंगानिफ्राय 4 रिंगासोनि गेजेराव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलाव सिगांनिफ्रायनो जौ जुवानि आड्डा सोलिबोदों बेखौ लानानै गोबां खेब पुलिसनो खौरां हरनाय जाबाय नाथाय पुलिसाबो जेबो राहा खालामाखै एक्साइज डिपार्टमेन्टनोबो बे ओनसोलाव जौ फाननायखौ बन्द खालामनो थाखाय खौरां होनाय जाबाय नाथाय जेबो राहा खालामनानै होआखै होननानै फोरमायथिदों दायनिगिरि रिंकु ब्रह्मआ दा पुलिसजों हमजाबाय आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों दुलाराय बिटिआर बेंगली युवा छात्र फेडारेशनआ अनलाइन भिडिअ गेम गेलेनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क्राफ्टननि PUBG निउ स्टेटआ अफिसियेलि लन्च जाबाय थांनाय फेब्रुवारि दानावनो क्राफ्टननि PUBG निउ स्टेटखौ लन्च खालामगोन होननानै फोसावदोंमोन दा एन्ड्रइड iOS iPad OS डिभाइसफोरनि थाखाय अफिसियेलि लन्च खालामनानै होबाय क्राफ्टननि PUBG निउ स्टेटखौ भारतजों लोगोसे 200निबो बांसिन हादरफोरावनो लन्च खालामबाय गेलेनो हास्थायग्राफ्रा गुगल प्ले स्ट'र नङाब्ला एप्पलनि एप स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनो हागोन रिपर्टनि बायदिब्ला बे अनलाइन भिडिअ गेमाव 100 गेलेगिरिफ्रा गेलेगोन गोदान गारिफोर थागोन गोदान हाथियार थागोन गोदान ग्राफिकबो नुनो मोननाय जागोन लोगोसे क्राफ्टननि PUBG निउ स्टेटआ मोनसे नेक्स्ट जेनेरेशन बेटल रयेल एक्सपिरियेन्सबो होगोन होननानै फोरमायथिदों छठ फुजानिफ्राय न' फारसे फैफिननायावनो गिख्रंथाव एक्सिडेन्ट जानानै सागुनि जिउ खहा बे दुखुनांथाव जाथाया करिमगन्जनि फाटारकान्दी बियाबनि बैथाखाल ओनसोलाव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला छठ फुजा घाटनिफ्राय गासैबो गंसे अट'जों न' फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो आसाम त्रिपुरा नेशनेल हाइवे नाम्बार 8 आव फुंबिलि 7:30 रिंगासो समाव सिमेन्ट लाबोनाय ट्राकजों सौग्रावलायदों बेयावनो सागु सुबुंनि जिउ खहा जादों आरो सासे जोखोम जादों जाथाय जानाय लोगो लोगोनो ट्राक ड्राइभारा खारखुमालांदों पुलिसा दा ड्राइभारखौ नागिरगासिनो दङ होननानै मिथिहोदों जिउ गोमानाय सागुनि मुङा जाहैबाय दुजाबाई पानिका सालुबाई पानिका गौरब दास पानिका शाम्बु दास पानिका आरो माखासे जाथायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जिउ गोमानाय न'खरनो 1 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे बर' रावखौ नाख्रेबनो नाजादों आसाम सोरखारा आसामाव 4 लेंगुवेज फर्मुलाखौ जागायनो नागिरदों जायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै फोरमायथिदों एबसुआ मख'नो गोनांदि 4 लेंगुवेज फर्मुलाखौ थांनाय 2019 मायथाइयावनो आसाम सोरखारा दिहुनदोंमोन दा बे फर्मुलाखौ आसामाव बाहायनो नागिरदों गमामायैनो बे फर्मुलाया बाहायजायोब्ला बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा गोबां खैफोदाव गोग्लैगोन
फर लेंगुवेज फर्मुला जेरै इउपि लेभेलनि एसामिस बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय गिबि रावा एसामिस, नैथि रावाव दङ इंलिश आरो थामथियाव दङ 50 नाम्बारनि थाखाय हिन्दी फरायनो नांगोन आरो 50 नाम्बारनि थाखाय लकेल लेंगुवेज जेरै बर', राभा, टिवा बायदि बायदि नङाब्ला गासैबो 100 नाम्बारनि थाखाय हिन्दी आयदाखौनो फरायजोबनो हागोन। नाथाय बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय गिबि रावाव दङ बर', नैथि रावाव दङ इंलिश, थामथि रावाव दङ 50 नाम्बारनि थाखाय हिन्दी फरायनो नांगोन आरो 50 नाम्बारनि थाखाय एसामिस फरायनो नांगोन नङाब्ला 100 नाम्बारनि थाखायबो एसामिस राव फरायनो नांगोन। बेंगलि बिजोंनि थाखायबो बेबायदिनो खालामनानै होदों। सुंद'यै बुंनो थाङोब्ला फर लेंगुवेज फर्मुलानि आयेन बायदिब्ला बर' बिजोंनि फरायसालिफोराव एसामिस रावखौ फरायथारनो नांगोन। नाथाय एसामिस बिजोंनि फरायसालिफोराव बर' रावखौ फरायथारनांगौ बे गोनांथि नङा। बर' रावनि बेफोर जेंना आरो बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय मिरु एबसुनि बानजायनायाव चिरां जिल्लानि काजलगाव एबसु अफिसाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे एकाडेमिसियान प्रिन्सिपाल्स प्राइमारि टिचार एस'सिएशना जयै सावराय मेल खुंदोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे माखासे बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंनानै आसाम सोरखारा आसामाव फर लेंगुवेज फर्मुलाखौ जागायनो नागिरनायनि हेंथायै बुंथिदों। बिथांमोना बे फर्मुलाखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै बुंथिदों। मानोना बर' रावा भारत सोरखारजों गनायजाखानाय 8थि सिडुलाव जायगा मोनखानाय आरो बिथोर गोरोबथानि गेजेरजों बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होखानाय। बेबायदियाव बर' रावा आसामाव एसामिस रावजों समान समान जायगा मोननाय जानो नांसिगौमोन। अफिसफोराव बर' राव बाहायनाय जानांसिगौमोन। साइनबर्ड आरो बिटिआर सोरखारा बर' रावखौ बाहायनाय जानांसिगौमोन। नाथाय बेखौ नुनो मोननाय जायाखै। उल्थायै आसाम सोरखारा फर लेंगुवेज फर्मुला बाहायनानै बर'फोरनि सायाव रावनि जेंनासो जाबसिननानै होनो नागिरदों। बेफोरखौ लानानै आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ नारसिननांगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो जुडिसियेल सार्भिसावबो एसामिस रावखौ कम्पालसारि खालामनानै होदों। बेनि अनगायैबो ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखाय बड' अपसन होआखै, जायनि थाखाय बर' रावाव MI लानानै ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट खालामनाय बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हायाखै। बेखौ लानानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायलायनायाव बिथांमोनहा बुंथिदों दि एसामिस लेंगुवेज एक्टनि गेजेरजों एसामिस रावखौ कम्पालसारि बाहायनो थाखायनो बेखौ बानायदों होननानै फोरमायथिदों। बेफोर गासैखौबो नायनानै आसाम सोरखारा बर' रावखौ मान होआखै, बिमा बाथुलनि नोजोरजोंसो नायदों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिदों दि बुजियाखैमोन। बिटिआर गोरोबथाया बर' हारिखौ फोजोबस्रांनोसो नागिरदों। बिटिआर गोरोबथायाव मा दं बेखौ फरायालासे ओरैनो रंजादोंमोन, बमा गावदोंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथाया बर'फोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे पलिसिसोमोन। बेखौ दा लासै बर' हारिया मिथिलांगासिनो दङ। जुदि बर' हारिया सांग्रां जायाब्ला जोबस्रांलांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बिटिआर गोरोबथा जानाय समाव गोबां गोरों ओंखारनानै बुंफैदोंमोन। बिटिआर गोरोबथाया जोबोद मोजां, बेनि गेजेरजों बड'लेण्ड मोननो हागोन बायदि बायदि। नाथाय दा बिथांमोनहा बहा सिरि थाखो होननानै सोंथि खालामो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। बिटिसिनि मोनखानाय गोहोखौ आसाम सोरखारा मोनसेनि उनाव मोनसे लांगासिनो दङ। सिगां बिटिसिआव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड CSB दंमोन। बेनि गेजेरजों बिटिसिआव साख्रि होनो हायोमोन। नाथाय बेखौबो आसाम सोरखारा लानानै थांबाय। दा बिटिसि सोरखारा मोनसेबो साख्रि गावसोरनि फारसेनिफ्राय होनो हाला, 4th ग्रेडनि साख्रिबो होनो हाला होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिसिनि गासैबो पावारखौ लानानै थांबाय, हा हुनि पावार लानानै थांबाय आरो दा फिन आसाम सोरखारा एसामिस रावखौ जोंनि बर' फरायसाफोरनि सायाव जाबसिननानै होनो नागिरदों। आसामनि साख्रि बाख्रिफोराव एसामिस रावखौ कम्पालसारि खालामनो नाजादों आसाम सोरखारा। जाय बर'फोरा बर' आरो इंलिश रावजों फरायदों बिथांमोनहा एसामिस रावजों साख्रिनि आनजाद माबोरै लिरनानै साख्रि मोननो हागोन? बर'फोरा दासो एसामिस राव फरायफिननो गोनां जानाया जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। रन्जन दैमारि बिथांखौ लानानै मुसलपुर डिस्ट्रिक्ट कर्टनि सिनियर एडभकेट त्रैलोक्यजित बिथाङा माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि रन्जन दैमारि बिथांखौ बेल होनानै साइन होनो थाखायल' दिल्लीसिम लानानै थांनो हायोब्ला दा मानो बिथांखौ उदां खालामनो हाया? दिनैसिम बेबायदि जेबो आयेन गैया। नांगौब्लानो जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै फिन जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय। संबिजिताव दिनैसिम बेबायदि नुफेरनाय जायाखै सासे सागानगिरिखौ जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय होननानै बुंथिदों बिथाङा। बिनि उनावबो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै 10 APBNआव दोनहैनाय आरो चिरांनि मोनसे न'आव दोनफैनो थांखि लानाय, बेफोर गासैखौबो नायोब्ला
रन्जन दैमारी बिथांखौ निमाहा होनाय बायदि नुयो खालि दैदेनगिरिफोरनि नारसिननाय मोनोब्लानो बिथाङा उदां जानो हागोन नाथाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा नारसिनाखै बेनिखायनो जोंनि बर'नि गासैबो दैदेनगिरिफ्रा पलिटिकेलि नारसिननो गोनांथि दङ होननानै बुंथियो बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि सायावबो बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि दानख'नो हानाय नङा मानोना 2003 मायथाइनि फेब्रुवारि दानाव हाग्रामा महिलारि बिथाङा जि बिटिसि गोरोबथा खालामनानै लाबोदोंमोन बियो जोबोद गोख्रों जायनि थाखाय बिटिसि गोरोबथानि उनाव बर' नङै सुबुंफोरा बिटिसिनिफ्राय गामि दानख'नो थाखाय खनले दिल्लीसिम थांदोंमोनब्लाबो गामि दानख'नो हायाखै होननानै फोरमायथिदों मानोना बिटिसि गोरोबथायाव कनस्टिटिउशनेल भेलु दङ मोनसे एमेन्डमेन्ट जाखानाय आरो आयेनाव फैखानाय नाथाय बिटिआर गोरोबथाया कनस्टिटिउशनेल भेलु गैया एमेन्डमेन्ट जायाखै आरो आयेनाव फैयाखै बिटिआर गोरोबथाया खालि मोनसे एग्रिमेन्टसो आयेन नङा बाउन्डारि कमिसनाबो लिगेल भेलु गैया होननानै फोरमायथियो बिथाङा दा बायदियाव सोरबा गिदिर समाजा बिटिआर गोरोबथानि हेंथायै बिजिरसालियाव चेलेन्ज खालामफिनोब्ला बिटिआर गोरोबथाखौ फोजोबस्रांफिननो हागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआरनि सिङाव आयेन बेरेखा हा दखल खालामनायफोरखौ होखारनो थाखाय प्रदुत बरा मुंनि सासे सुबुङा कर्टआव PIL फाइल खालामदोंमोन बेनि थाखाय कर्टआबो बिथोन होखाबायमोन नाथाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखारदों नाथाय जोंनि बिटिआरनिखौ होखाराखै बेफोर राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि सोमोन्दै साननायनि थाखायनो जादों मोनसे समाव हारिनि थाखाय नांनाया दा बहा थांखो बेयो जोबोद गेदेर सोंलु जादों गावनि थाखायल' साननानै गुबुन हारिखौ रैखा खालामनानै गावनि हारिखौ खैफोदाव खोख्लैयोब्ला साननो गोनां होननानैबो बुंथियो बिथाङा बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आयेन बेरेखायै हा आवग्रिनायखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा माखासे खोथा बुंथिदों बिटिआर ओनसोलाव गासै 3,49,505 बिघा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ माखासे ट्राइबेल नङै सुबुंफोरा आवग्रिनानै दङ बेफोर हाखौ ट्राइबेलफोरनो गथायनानै होफिननो थाखाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनानै सावरायदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा बुंथिदों दि बेफोर हानि थाखाय ट्राइबेलफोरा गोदो गोदायनिफ्रायनो खाजोना होबोगासिनो दङ नाथाय ट्राइबेल नङै सुबुंफोरासो मावै दाङै जागासिनो दङ बेनिखायनो बे हानिफ्राय थाबैनो आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनांगौ होननानै दाबि खालामो बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि सेरफांगुरिनि खुंगुरियाव 100 बिघा हानि 30 बिघाखौ एनडिबिफोरा केम्प बानायनानै थादोंमोन एनडिबिफोर थांखांनायनि उनाव बिटिसि सोरखारा बे हाखौ दा गुवाहाटीनि गुबुन हारसा सुबुंखौ मिनारेल वाटार आरो माइरं पेकिं खालामनायनि बिथांखिनि थाखाय लिजआव होदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव बिटिसि सोरखारा गुबुन ट्राइबेल नङैफोरनो लिजआव होनो मोन्थाय गैया होननानै बुंथियो बिथाङा ट्राइबेलनि हा हुखौ गुबुन हारिनो होआ होननानै रायजो राजाफ्रा मण्डल हा सुनो फैनायखौ जि होबथादों बे हाबाफारिखौ साबायखर बावो बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि सोरखारा रैखाथि होआब्ला दानिया रायजो राजाफ्रानो बेखौ रैखाथि होनो नांसिगोन होननानै इन्डियान क्रिकेट टीमनि केप्टेन विराट क'हलीनि 10 दाननि फिसाजोखौ रेप थ्रेट एबा जिनाहारि खालामनो हुमखि होग्रा दुथांखौ मुम्बाइ पुलिसआ एरेस्ट खालामबाय T20 वर्ल्ड कपआव भारतनि क्रिकेट हानजाया जेनबाय थानायखौ लानानै इन्डियान क्रिकेट टीमजों लोगोसे इन्डियान क्रिकेट टीमनि केप्टेन विराट क'हलीआ ससियेल मिडियायाव गोबां सोंखारि जानो गोनां जादोंमोन सोंखारि जानाया बारा जादोंमोन जेब्ला भारतनि क्रिकेट हानजाया पाकिस्तानी हानजाजों जेननो गोनां जादोंमोन इन्डियान क्रिकेट टीमनि केप्टेन विराट क'हलीखौ सोंखारिनायनि अनगायैबो बिथांनि 10 दाननि फिसाजोखौबो जिनाहारि खालामनो हुमखि होदोंमोन दुथांनि बेबायदि हुमखि होनायखौ गोबां सुबुंफोरानो स्क्रिनशट लानानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदोंमोन अदेबानि गोसारहोदोंमन बेखौ लानानै हुमखि होग्रा दुथांनि हेंथायै विराट क'हलीनि मेनेजारआ कमप्लेन फाइल खालामदोंमोन बेनि अनगायैबो दिल्ली कमिसन अफ वमेनआ दिल्ली पुलिस थानायाव कमप्लेन फाइल खालामदोंमोन बेनि सायाव बिथा खालामनानै जिनाहारि खालामनो हुमखि होग्रा 23 बोसोरनि इन्जिनियार दुथांखौ हायद्राबादनिफ्राय मुम्बाइ पुलिसआ एरेस्ट खालामनो हाबाय मख'नो गोनांदि जिनाहारि खालामनो हुमखि होनायनि पस्टआ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव दुथाङा गावनि मुंखौ टुइटाराव सोलायनानै लादोंमोन आरो गावखौ पाकिस्ताननि सिनायथि होदोंमोन नाथाय नायबिजिरनायनि गेजेरजों हमनो हाबाय दुथाङा पाकिस्तानी नङा जोंनि भारतनिनो उफ्रा विधानसभा बिसायख'थियाव देरहासारनो हानाय 12 एमएलएफोरा मैया समायखिराखौ लाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा देरहासारनो हानाय 12 एमएलएफोरखौ समायखिरा लाहोदों बिजेपि दोलोनि 3 एमएलए मरियनी बियाबनि रूपज्योति कुर्मी थौरा बियाबनि सुशांत बरग'हाइ आरो भबानीपुर बियाबनि पनिधर तालुकदार बिथांमोनहा एसामिस रावजों समायखिराखौ लादों आरो इउपिपिएलनि सानै एमएलए गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी आरो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथांमोनहा बर' रावजों समायखिराखौ लादों
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों